Sila gergal lagi ding kurang itu. Apa nama kamu? Aja. Wow. Hello, one viewers, four viewers. Okay. Good evening. Kira kibo? Live join zero. Muzike. Kita skau klay nang. Tukun grow sing lay nang. Jaba jaya gets lay nang. Ang dolang kodung man bari abos sing lay nang. Morban bari abos sing lay nang. Psha khamay ban bari abos sing lay nang. YouTube. Okay. हमको तो हम देखो ठीक है और हाँ जुटेस तो कर दो गुड इवनिंग डीएनजे ब्लॉग बड़े जादू दिने लाइव फाया बानी रिजन जाबुका इबो हाटवा ब्लॉग बोडांग चिंफुया स्राब आरो ब्लॉग बोडांग चिंफुगिना बानिया अबानी चैनल एवरेज डाउन जाया माने क्लाइडाटा लाइव फाइनैबा viewers लाबले फाइनां फाया लाबुके लाथार माइया 5 views जाय दं 5 viewers दटिब्ला ओरे हे आं द नाजिन लांगो दं बाचगाला दिनै सानजुं लोगोरावजों खुसि दांलायबा अबानि फायदादा साया खुसि दांबा लेंबान मुथामिया बानि गोजा रेस क्लाइडारा लाइफ फाइनाय नां बर्डरा लाइफ फाइबा गिबिन ला मसोलि इंटरेस्टिंग ला जादोया गावख्लायलायनां सानलायलायनां ओरैजों थैंक यू दिबाय दं सो ओइ होय दिबाय दावलांदोसा खोनादो थैंक यू कांग्रेचुलेशन 5k सब्सक्राइबर थैंक यू फर्स्ट साला निशिक्रिक आनी व्यूअर्स राव निशिके थैंक यू आन गिरिमरां आने चैनल 5000 सब्सक्राइबर कंप्लीट जागा इबो हाटवा आगिसा सिगाबो आं वीडियोस लामफ्रांफिया सिगां हादे 1000 सब्सक्राइबर जादोसकाने एलिबो खाजाबामो दिनै दाहानारे क्रेक बिसार मच्चिबो खाजाफ्रांफिया इदु चैनल दंबा मलाई जादे गनां जागा बयराव लाग दं लादोखो हारबा सिंबा करन खाना हारबा सिंबो यूट्यूब में बले फिसा खामायदो दाइनसा बले मायदो हर बगरे ए दाइनसा 20000 30,000 बो खामायदो ओलेसे टुकियारो सिंयाराव केदे बार सिंयाराव केदे जाबो हस्किनि सिंयाराव केला हामसिनि रिप्लाय रियारो इनकाम जाया लेट्सारो सिगाबो निसिनि हामजामा खासामा ओले निं दहालाय निं रिबालांदो सिकाला 5000 सब्सक्राइबर जाबालाय निं फर्स्ट पेमेंट बो सांगानिं जानां इबाहातो इस्लावे दादानिं बोला यूट्यूब ला मेन ला जानी लाइफस्टाइल के फुनुमा जान दंथाय जिताय के ओले जारे फिसा खामायमान ओरेजला आंला हाबदो या सुरु हाला थारबो माइया फिसा खामाय फुटुस दादा सेबो खेरे यावै फलांगी यूट्यूब मंगबो फिसा खामाय फुटुस थारमाय फलांगा रे दिबाय दावलां दासा बिदे हे बरानि निंला जिंला दुहाला PWD गैस हाउस अमरंस दं इबुला दिमासा चैनल निस्टार मैनेदो दिमासा चैनल के हेलो चा हेलो
나지마 나 한풀이만해. मोगा-मोगि वन मैच आरो नासुं जेबो के जिबा 파이나. उफाय नाय खेला एबो जाबोखा जिनि डान्सार मिस्टार ज्योतिष फ्रम आसरां विलेज जों दहा मासि जाहै खुसि थांबा जों जब माइबा इबो हाथवा जों गाथाम साइन्सआ 2000 साइमब्रे साइमवानिख्लाय जब मायाबा फिसा ब्ले खामायदा थांनां थांया लाबोगे थारमाया ओमफ्राय आंबो थांनो हायाब्ला गोबां दुंजावखालाय जादु लाव लांखौ सेखौ दंबा यावगे याव थे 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 मावथारदो यावहा बिथिबाय गखाखौ यावहा नाङाबा गे थिबाय गैयाबा दं मथाइबो गमाजि साइन्सं खुसि थांबा बाइटबो सादेरबा मानो जाबखा लामा बेजिं बेजिं गिदिर लिं हादेरसिबा बं बं रगाव दावरिमान निसाबजां देहे आं नादि थिमा जाबो बावबो जालांखा आच्छा जिं सुलिये रावनि बुसाबसिग्ला फार्स्ट सालाय देहे आमाय बाबा का नां जाबास कारे आं दहा लेंजावे दादा याव थे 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 मावे दादा नहा फेन बखला आराम जन दंबा माय दं थुटान जाखे के बेबा हात थुटारा भिडिअ नाय बेलाबा माय दं पाबजि मलाबा माय नांमु सिगाबो माफा सुलिये बानी दारा जांजिंबो इलि जामागलाय दगो खिरिबो आं सिने निया बांबि हाबसावा माफा ब्लाया कला जिंसे ब्लायमा नांबामु जिंलाना जिग ब्लाय माखौ यावहा बल गिरि इले इnya skang asuli dada pot kle sulia ba de bo grau nya skang khanam nang sulia ba ne kle jing bo suli yauri lai fia yaw haigar lai fia nang da ba ri da lai fia nang da ba mai da lai ri fia uning duku नाजों नang साइन्स खामाय मा साइन्स जिमा हाबसावहा जिंलायाबा अभी ठीक करके देता हूँ मैं सिफुं लोगो मायबा दबि गोनां बसाने लोगो गामांयाने दुखिया बसा लोगो मायफिया बुगारावदे गिबिलाय जादु सिगां हा क्राउड सबलायनि साइन्स दे वाचलें गारि भाइमा चाबा दिन दाना बंग्रा लें वाचलें गारि शोटार लांला हा फाइटार लांला हा जोंना नाजों थिमादु हाबसावनि माफि मलाई दे मामाय बाइक गाबासि गाबा बोलेरो गाबासि गाबा जिं जारे याथेब थाइगेन दं रथै थाइगेन फामसार जादावया बुजांनि थांब्रा थांबा थांलाबा उलिसनि ना बिदि हे 우리는 उलिनो जोंला द नायबालाय सिथगाला टायर दे याथेब मागेननि टायर दे फामसार जादावया मु बेग गियार से नांफिनबा गियार ला अटोमेटिक नांदा दा नों थावला हागौ दे आनजे नोंमों क्लाय दादा कमेन्ट रिलादो थैंक यू मा नोंने आमबखले पार्टी जिर नंदो बियार लें ना लेंया बियार दे हामिया दो ना मलाई हामिया बसाव माजों मासे जुदि माके लेंलाया नां जान दारा फारा केने क्लास मासला देखाइन रिया नां ए नादि थिमा अबा जालांखा अच्छा एक्चुअली आं दहा जिं दहा नादिन खुसि तां बाचकादे आनी एम जाहादे खुसि तां एबान एम जाहादे ओइ मथाया नाजुबा दं हादो इसिमा खामायमा ओदे हे गोप्रो लाहामा बाबामु सिगाबो जाथावथाव जाया गोप्रो लाहादो सिकाला नाजिनि सिकाला गोप्रो नाजिन लामा इरेदे स्मावबा हामावे दावमा जागा गुवार ख्लाय नुमा गदे हे ओले बावबा सबो गदान ख्लाय लाफिया सेकेन्ड हेन्ड लामा बावबा सिगांहा आं हाब्लङाव थांबा हा गोप्रो के फुनुयाबा बु गोप्रो जाबुका आनि लोगोनि बुबा थे यावैयाबा बुके आवबाने आं साइन्सनि ख्लायते यावै दाबा बु आं यावै दालाथि सबो बुके मलाई आंखे गोप्रो ब्राइखा बायराव बांखा सबो आं गोप्रो ब्राइया गोप्रो ब्राइ माने दहा अकात गिरिखौ फिसा गिरि माने सोफियाखौ अबानि बुंखैसै यावै दाबा ब्राइया हिसाब दे मलाई ब्राइबा बायरावने जाना आं बावबा देहे दहाला लाइफाला 6 viewers एभारेज viewers ला 6 जाहैदों आं आंनि चेनेल लास्ट 28 days लाइलाङाबा दहाय जुलाइ एप्रिल जुलाइ एप्रिल मान्थ हा 40,000 views दंबा एभारेज views सिकाबो दहा इलि बुकराय फिनगा views
23,000 आथावबाय का बुनादी नहीं जाबस का रे एक्टिव जारा दा अपलोड क्लिप कबो व्यूज पाया लाव उजां अपलोड क्लिप आरो स्कला एक्टिव जाफलांगे बानी एभारेज डाउन जालांदो अबानी व्यूज एकदम डाउन जाखै लांखा देहे आमनंब्रा श्रेम दांग लेराव के स्कू हिया बादे आइटम वीडियो हिट जालाय जादो 1 month 15,000 views रिलाय का और इसका नहीं आना खाजा से सीजा जावलादो आमनं बासराव निकलाइबो हामबा बुसिनी दांते जिदाय के और प्लस जारनी दारा फारा के 15,000 सिबां नायबाबो खम निया सावसी खलायदा 15,000 गाखोबा थिगाला गावख्लायबोला यावना गावख्लायफिना 10 views जाबुका दोहा एराहा आं गिजाख्लाय निसिने एरानि view के आं फुनोरे हाना आंसका आंसनायका आं दहा दं याबा जागा जाबुका PWD गेस्ट हाउस उमरंसो PC एरिया PC गबा जेने PC हॉस्पिटल इराहा लालफिल सिरिउ लालफिल दं लालफिलहा फुटबल टूर्नामेंट सालायदो माने मलावलायबा दिनिबो मलावलायदो सिगांहा मलावलायबा हारे दिखा दिया ब्रान मलावबा थारमाया जोंना मालाय गारि सेबां दावखो गारि लामा बिजिं गारि बुदुम अबाहा बाइक देरसिबा सानजों गदं जादो को लंथाय वाइफरिबा हाडे हाटा आसोबोtsला हाबसावा फुसाके खामायथाव जरागिरिने जों खामायथाव जरा दङ फुसा नांगौ जरागिरि थिबादे फुसा दे लांफायो ने थिबादे सागाबो फुसा जांख्रेक जादि खुसि जादो बुखेला खेबो थारमायदो जोंबो गोलिनिं पकेट मानि नां मनख्लायनो खुसि दिलदांमोन आंबा जार मस थालाया दादा खामायया हिला ब्राह्मण माजिमाना माफान गिला जिबाला सुलिया नागा जाफायखा नागा फुरा जासङो जाखादो माइथि सिलाय दंखानो आइदम नागा फुरा खामबरसिन लावदो जासिमा ओले निं बिसार खायमा नांमा जाबुखा गिबिन बिसार खेबो ओले बावदादा खिसा खुसु नहा आराम दंबा थानिला जान सावके लेंग्रि दादा फुसा माइखाला बुला हामदाव थयाबा ना ब्रेड्सदो जादुना जाया आं साबागाराव नहा थु साइनसं नखा नायखाबो बोरिं दाखनाबो बोरिं स्टेटास दिं एरावके मासे आं मुजियागो हाबसावला बोरिं लाबदि जामा दां नहन खुसि दां खिसा खुसु हेमदिं बाय दावदिं बाय इसकां बोरिं जादो ना युफ बोरिं जाबा लुगराव आसवा फोन खलायसां ऐ हार्ट ब्रोकन ने ब्रेकअप ने व्हाट्सएप स्टेटस सला गोले आरो खुश दांलायदो मलाई खुशगिरि एरावला सब जिंला दिना दाहनाला जाके सिगुदाव बगराव यानि सिमस दाबाव दिनि दाहनाला गिजा हाबसावहा सिफं बिसार नांफायबा रिंदो थिगाला व्हाट्सएप स्टेटस मं नायमाने नों समाय गेरेदोसे अबाहा हारबा बोरिं जाबानेगो हारबा आं दे हारबा के हामजावदा माया बानेगो हारबा दे आं एक्स गार्लफ्रेंड कि मायफिनबानेगो ओलाबो दंलांना दगो ऐ हाबसावना थांदाव फैदाव साइन्सदे आंबो थिनांथिबो गदे आंबो थिफियादा थिबादे थिखाबो दहालाय दंथाय जिथाय जांला लांखावजां गावख्लै लेभेल जालाय एक्स गार्लफ्रेंड क्ला मायफिनबाय माखौ बुगदे आसाया हांबो साबादे मुस्ताबावनिसे आं एक्स गार्लफ्रेंड बयफ्रेंड बोरिं थिबानी आनी वीडियो के माइथै टिमजी बिसागिनियाबो सिफुं नायरावबो दं दुहाबो लाइभ हाखावसिलाय दं बयला नायदो थिबो आं मानदिंगिनाबो सिफुंबो दं नायदो दङाबा बुथुला थिखाबो जाने खुसि जादो बुजाया हाबसावा थिखाबो नादि थिमा मिजिंदो बुके थिमाने नादि गावख्लायमा मिजिंदो गावख्लायमाने दाखाव जिमा साइनजिमा माइजिया हादे बिग दा साइनजिस काबो खालाय साइनजिमा थिखाबो बाजार गिजिरा देना थाक ददा देना ओलिन दा जाबाय जों दिमास्ट्रले जाबला खाया होबनी ब्राइडसला याव मदाराव याव गंगिन रिहादो इगा गंगिन रिहादो साइनले माने बुखुरि हादो नाय माने मथायरि हादो ब्लाइदो सिला थुसिस काबो थुगेन्स काबो साइनसि खामायदा सब साइनसि जिमा ब्लाइ खाला बांदाव नों खालायब्लामा सावया हो मेसारे हाला जोंना ना संजिलायबा बाजारहा गाथामना ना 1 केजि ब्रायजियाबा 200 थाखाजों 1 केजिया 200 थाखाजों मायदो इरादे अमरसो हादे थाना नाम्बार बने 240 उलि जादो
लोगोराव पुरानि गोजा निस्ला दंबा जिबा लाबोदे हे हाबसाव दंबोला फिसाला दुखु जालाया बटुकेबो गोजा गावख्लायलाया नांदै कमेन्ट हाथिया ओरैहे निस्के आं रिक्वेस्ट खालायलादों इबो लाइक खेनाय आरो लाइक शेयर खालायला हामदाव नंग मुथि थिखाबो आं लाइक शेयर खालायबोन ना नाजुमाय दंमा आं मसरि फिया मासी नाबो खालायना आनी फर्स्ट पेमेंट क्रेबो पेमेंट सिंबा बांखा यूट्यूब पेमेंट माइका माइया इदि खालायना मदाय राव खासाव इदि दंखादे इसे लावै दादा नों आनी पेमेंट जाबायला फुरे आं थुखिया गिबि थिमा अबा हा मासी गेम लावलायना गेम जाबुखा बखाली नाबो जादु अबा हा आं थिनां थिबाला थिखौ दहाबो थिदा हाना दहा बुंमाजां खालाय दं याराव फ्रिक खालाय जों साइनलाय लाया ना फिरि जालांलाबो खावस खालायलांलाबो फ्रिक साइनलाय लाया दा थिलायना इदि खालायमा बु वीडियो बखाले आं फर्स्ट पेमेंट माइदा दा ग्रं ग्रहा मुस जाय दं ही पेमेंट फायदा दा आं वीडियो स्लाम फुदा अपलोड खालाय फुटुस गारे और हानि सि कमेन्ट हा हारे हामबा ग्राव थिदु और हा लिस बु कमेन्ट हा 2 लाइट जासिं 3 लाइट हारिनि लाइट बांदाव थावदो गो बने 1 month नि रिचार्ज गेदें ना बोरे थिदो निस्ला जाजाव या 1 month नि रिचार्ज मायबो हामबि दा 239 जासिं 300 याबो जासिं 300 याबो गेदें ना 2 GB डाटा 2 GB जियो यूजर ने एयरटेल नेला बिली एयरटेल ने बोरी हाना कमेन्ट हारि निसे हामबा कमेन्ट रिमा कमेन्ट हा दे और हा लाइट हा आइटम फ्रा कन्वर्सेशन नांलायबा लाइट हा गंग्रहा निन कमेन्ट हा हारबा 1 लाइट रि हा निन लुग्राव खै निं स्लाफतो इबो कमेन्ट हा थांदा दा आनी कमेन्ट के लाइट रि लिखलाय ओरे हे वीडियो अपलोड खालायबा न्याव 4 days नियर 5 days नि यावना गेम लावनां 5 days दिं दादा अबा हारिनि बांदावदाव लाइट माइदो गो बने 1 month नि रिचार्ज पूरा गारंटी आनसिफतो दं प्रमिस गोबां ब्लॉग हबो थिनां यावना ब्लॉग स्लाम बा डला लाइट जे व्यूअर्स यावना फाइनां दथेब्ला 2 viewers नि खिसा यावना हस्किनि ला यावना फाइसिं नांगो बुसि नायखाला नुनां साबो लाइव नायबालाय ला यावना लाइव खेनायफिन बाला जानांनिया वनि डोंट्स तो गेम लावलायनां 1 month नि रिचार्ज निखलाय हे 1 month नि रिचार्ज बो खामदो आंला सिगां हाला लुग्राव ना गोबां निं बिखारि रावलाय नेटवर्क सानजिखा दिनै दाहानाला बलाय जिसकाबो आसबा टुक टाक खालायदा दासकाबो 1 GB 2 GB ला जार दुसिं लारे इबादरला लुग्रावहाबो साहिया बाबो गेजा लावसाका सिगा लुग्राव बुलि जिरुबा बुथुकेबो बुसिनेबो आं जिरु मारे फिनमा यावना थुसि जालसिं थुगिन जालासिं बुलि जिरु मारे फिनमा बरा दं हाबसावाला लुगराव निं नंबा लुगराव जिरुलाया ला हार जिरुलाय माना माफा के गारदा दाला लुगराव फासला माफा जाबो माफान मंबो गिबि किचमास कला जेंला यावदें रिलाय फिया उलै आं बोरै फिया बुसुर रिलाय फिया रिफिया मलायला यूट्यूब चैनल सुरुख्लाय दसकाला आईफोन जिरे कैमरा हम्बा जिरे नाजिनी बलायबा बैकग्राउंड हम्बाला बैकग्राउंड हमियाबा सिक्रेट दाजुबो जाफा कॉन्ट्रैक्टर जामाज कबो बैकग्राउंड हम्मा नांदो चार सावजां नोआ मस सुलिया रे बुथुबो सुलिया माइफिया साख्रि बर्ड इनहाना बैकग्राउंड गिरखादे माइया आजे लाइसिफुरी दादा फ्रेंड आं यारावबो दंबासे नुबा गोनां बनसिफुआ खिरिगला जामा हारिनि उराहा बुक्रो लाइसिफुरी दा हारिनि बुक्रो हमदाव को बुलाना बाइया ना बा खुशला माइदु जाबो जिंलाय लायाबाला फुरी बाहा खर्च खालायमा को यावना को फ्रेंड आं मन खिथो जायमा जाबो ब्लाइदोसला फ्रेंड आं याबाला लास्ट ऑप्शन बुकला क्रेबो थारमाइदु फ्रेंड ला गिवन अफाय जाया खाथिगासिनिं फ्रेंड ला दांदे क्रेबो हारबा खाजादा दां यारावला दांलाबा सिकाबो गुबैया सुवेन दां यारावबो दं नासला बुल गिवन ऑप्शन गिन गिरिबासे कॉन्ट्रैक्ट दां नांगो फुसा हायको फिया इंटरेस्ट सा फुसा लाहा नांगो बुकला फुसा माया नांगो इंटरेस्ट का खुलांगो नां डाबल बुरि फुसारि फुमा इंटरेस्ट 40,000 जावहाबा 1 लाख ला इंटरेस्ट का खुआसां दाइनसिनां गेन रेफिया दादा वानी एकदम हाबसाव दंबा सब रिक्स ते डिबी जाबो बुरिक्स गेनिं रिक्स लादादा हाबसाव खुश दांमो नांबासे जुरा हाबसाव क्रेक दाजु ट्राई खालायमा नांदो ट्राई खालायाला नाजु थारमायमा फिनसिखाले एरै जाबा आंला वीडियो आथिका जिंदगी में रिक्स लेना पड़ता है आंथिबा फिर फिनसिखाले ब्रिजाखा
बेस्टिस मासे कम्पानि दंबा बु फायखा थाना लामब्रा आं स्ट'रि खोनारो ना निसने थाना लामब्रा फायदा दा मिटिं खालायलायबा हाथिका फार्स्ट आरे फ्री बेस्टिस जॉइन जा माने फ्री बु दाइनसिया बु खाथावया हा बोलिबा 100 बोलिबा नि 100 PB जादोस काने जिं फैसा खोजिफमा YouTube लाइको $100 जादोस काने YouTube एकाउन्ट ना फैसा रिदो दा ओलेलेनिं बु कम्पानि बो ओलेथिबा yon hale brisa ham monthly 3000 is shopping claim ando ne ora join jada da join ja haja bala monthly 3000 ni shopping claim ando kase PB ga khu phalang mako ul bawka angla de jingla tan siala 1000 ni ngisning khusrut bazar jifuba 3000 ni bari bazar jifuma bubu jabuka bazara bu jinis pra yeginya bu jabuka colgate sa ब्रास नाबा आथारा बिथारा गो बुथु गजा को साजा हारे आं मुशिराव बगरावनिया बेस्टिस लाबार निसिन नायखौ मुस्ताबो साजा हारे बुसाके लिंदुस करे बिमार गावथार ने बिमार गेरेदो लिंग हाबारे मामाय लुगरावला जॉइन जाखा सबिं बखलायका सेबो बुसा हाकेर जाका दानस्लै दं मोजां ने नाजिनिस कादे सारि हा गुड मॉर्निंग सवनि जाजोयो बाने या सारि सारलामाया फन क्लेडरा गुड मॉर्निंग जाबाने Good morning sabade cha jauya sari ala har good morning smat dande bestis te ulta sene sari ase good morning sai ase good night ulit slay bado mloklo chabo good night good morning ullat sire subun lebu anska natja kar hotoba sa go sa jabka bestini sa packet dibi tamborau be hambal product la ham nai du skabo jingde sare angde sare oli link buling ya hato dusin link baiba sab sabrabza olego naje hamdos kare ulen sabon brand hamdu uli colgate brand uli hamna do so sabran la brabza obatba habsawa ala join jamaja 3000 ni shopping claima nangdu tsbani join jaya ha uli burisba ninin tsbala ha sokre da try claima nangdu try clay de musmaya tsba odemo tskabo angde ili hade monthly 3000 ni shopping claimas kede hame dame ande join ja phia tsara urama an join jaya contact la dobo dong laidu busi an video ke bunai naidu naibala to hablai naila jung nai bugla anthar maya uli jaliba habsawa krik da try claima nandu tskabo daw jar blaya yukire asit ska blaya do uli mit sabakla try claida na jila hi bro ane channel ki subscribe clai hadaw LND अच्छा LND ओके आं लोगराव LND ब्लॉग नि चैनल के नसी दुहा सब्सक्राइब खालायलाय आं पिन कमेन्ट हारि हानां टप लिस्ट आं बुन के पिन कमेन्ट खालायका बुन चैनल के सब्सक्राइब खालाय आं यहना खालाय हानां लाइव जामन यहना दाव ALND अच्छा आं नाबो खालायनां सब्सक्राइब खालायनां वायम दाना अच्छा निंला बरानि ALND ब्लॉग निंला बरानि कौख्लायलायनां नाजि खालायमा हाबसावहा मिलायनो आमलांब्रा अच्छा आमलांब्रा I love आमलांब्रा आं सब्सक्राइब खालायानां आमलांब्रानि हाउसी यूट्यूबर के सब्सक्राइब खालाय रे 10 viewers जाहैदों 10 लाइक जाहैदों 10 viewers at least 5 viewers 5 लाइक सब्सक्राइबर दे खालाय रे नांची जुरो हानांची आं आशा जालादों skala nare tsmado karawla tstawre bangdawre khuromade dudawre judawre tsblaining kauklai daw bangdaw karawla jamdaw ya viewers la dogija phaimalai jadu sia nainang kauklai lainang interest jajawdo na jajaw ya an graw khana na kauklai laiba bri jajawdo kauklai ba hamduna hamya bide he 24 minutes mamai oi cylinder dere la halana jonar ora dong ba dere jeng la yona la hana tugur da oke चलिए
दहा आं मासि जिनिस के वानसवाबा मासि जागाखे खाबायसिसि खलाय बावादो बयस हस्टेल हा आं क्लास 8 क्लास 9 10 फुरिबा हा बयस हस्टेला दंबा बयस हस्टेल दंबा हा ना गेस दंबा ना स्टप दंबा हाप्तासेया माइरंजों सामलायजों पकेट मानि जांखेरजों 500 थाखा आमायथ'रि हाबा बलायासि Otoke doa powdera grama mjingba najini bohobas kare doa hosi dada phaida dada mane jing busin under doa dongba butsbaiba onagra oni siyana cylinder lala phaida siba natskala jing doa jinga thambiri makam sungjima olin dongaba makam sungjida dera ode prong jahane khusya bai golang ma dahana teni mong suru khlaiba boge bohaba ge boys hostel dongba abo chan khushi dongba la shiring bachi re na naji bachi duku jang dongba la siang gaja makam sungjima nangba sarus gare la sisi jarke bir khlai labalai jarke jar musu labalai se sabo ibu masi duku ni garau pokhali baibo uleba hapsawa datika sing hausbo srang asu jalado angla rasya raya laba hapsawala दुखु उलियाबो ग्रन हांबो बांखाचे फिनजि खालि जाबोखा लाइलल' अख्लायदादा माइबांहा ट्रेन फार्स्ट टाइम ट्रेन गादादा ट्रेन गामादा फार्स्ट टाइम ट्रेन गादा थांनांबावबा हा रेजाबा गायजन नफ्रां जिसिंयाबा फां गायजना जिसिंयाबा थांदादा लाइलांबा हा माइबांहा लाइलांखा नखानायदादा ट्रेना जासि गादा फायनांबावबारे ट्रेन ब्लक लाब्रि जाबा डिमासाराव नै बुगाव थाइब्ला मिथुन दिबारा गदिजां हौसि बुमो आइपालाव ना खामे दामाय बुसिके जिं दो ब्लेक डे मानि लाइदो नालेबो बबाहा नालेबो मानिया मानलि बु समय हा ब्लेक डे मानि दो निसि मिथिनायदो माइ बाहा गो खाले ट्रेन फार्स्ट टाइम ट्रेन गादा आराम जा हाब्रं फाइला नां बावहा माइ बांनिफ्रां हाब्रं सो चेहेम्मा नांदा दा मामाय बह गावजिखा mulai jare gizi sikin laiba war ni sabjala hada orabo war nang laiba ni sabjala hada war nang laiba lai stepfra train line skau laiba ulaba somai sisi sobaiba ulaba gronba jing phaila dara wadring disa sobaiba wadring disa ha horsi tu lugu no lugu ke railway track line na gron dada माइफानां हि बुसिन न खरसि थुबा मत सेरा नावराय जाहि मानांबा नखा नाय दादा फाइ हे वाद्रें दिसा थु निफ्रां नाना दिसा दे गाफ्लां हि थुलाराम हाबला फ्लाइ दादा जाने हस्टेला थावबायबा मरे रावबो खासावनायबा लोगोराव ब्रनहाइन संजिलायरा दं गर हा ब्रनहाइन जिफाबा माइका खादे दे गौ मरे राव दं मानसे इलेबो सफैबा अखा samar elanda jadu sagang halai mazang ya kha nazu tsima mene simai thisi surem dangkha daglai mai thisi olai neng surem na dang yamu saina jawma nangba fer lovely humas kabo पराय फुया फुटावरि मान बो जाया नें फैसा माजिखा YouTube निसां दुखुनि गाराव बने रिप्लाइ ला आंना जितमादो माजिदि जारादा मायाबा इशु जारादा बने सलुशन गे आंदोसो साइको फ्रं फियाखौ मियाबो बिजि दिनेबो बिजि माइमामो मसे दं गरे निसिख्रि निग्ले माइमा नाजिना आं निसिखे थुखिमा गिबि गाराव के निंथिमा माइमा मुदो इबो हाथोहा दाहना सन ब्रेन हा माइबै लाफ्रिमामो क्राइटेरिया दे कंप्लीट जाहामो इश्यू बाय बुका माबा इश्यू बखालि बस कानिं एड जाय थावलाबो गो बखाल बजे एड जाब्लाय दादाबो इश्यू बोलि जारुगो माइगेनाबा दह माइया बनि सलुशन हाइको खासे थालमाइमा माइनां माइया सबा आंगि बिकिसमास कला माइजिजि जाबामो सबो बांया तो फिसानि खलाय क्रेक दाजि खुशी एकथबो फिसा खामायमा
हाजिरा दांदादा वो हाजिरा दांदादा फैसा खामायमा सिगाला गानां निं जालांला मासेखौ अलिबाव दादा इउटुबादे खामायाबो जादोथ' बावबाय दा दं दुखुना हाबसावादे गिबि सिसबा दुखु जाया रावसे ग्रे ग्रे ने दिनै दानादे मुलुग उल्टा जाखाबानसे दुखु जाया रावदो दुखु जायै जायैनो थांला दुखु जाबा दा दै आंथ' दुखु जाबा यावना जादाव दा फुनुमा उले बावगला बावदो दा क्रेकबो सेबो जादाव फिये थावरेखौ बाय बांमो सिगाव क्लेबा हामनांगिया नजर फाजर नांलांला द जों दे नजर रावबे नजर दांजावमोन आं मा जाहाबावदो फाराला खुजौ खामोगो सिगां हाला फारा रावबा निख्लायहे इबो मानसि आने ना जाबा आमो इबो मं मानसि गिरिज कला दाव दावमलाय ना हाबा मानसि गिरिज कला गिजा सिफां मोजां दावमामो बौदै बो गिजा दिदाव हाबा कला मोजां दावमामो इबो जाबोखा आनसाहा नलाय हा दंबाहा नलाय बिसिं नि सिफां साबा बिरबा इरेबो बिरदु फेंसिं थाररे बेबा दंबा देख्लायदो दा बुके लाइन जांद्राय नि दं याबाखे लाइन मासिसिन देब नुबा मलाई नों रादाव एराव नों जिस्लाम इमान थांबासिना हिबादा सबला जिलाइन थाबा फेसिनि दाफायदाव हाग्रासे दाफायफा स्लाबामो यहन आनसानि गादा किब्बिर यहन थांबाका फेंसिं थार नुबा नै यावबिखौ दा उबाला माइ खोगा लाइमा बिरग्लेलाइमा अलिस्ते गिदिर बायसिलाइमा अलिस्ता बुइ समायखोनि सिमायखोना माइया जाने माइ बुगा गोबा जे लाइन मासि जां नुयाखै बिरग्ले हाबासे जरब थारबा दा बिसिं हादे बिसिं नांद्रा गास गावो एरेला सब समय गिसि जाय दं माननि बाइगुया बच बडबायबो एरेला हप्ता से नों बाइगौ गागा बाजार जिन नुलायाला बाजार बगिरि फार्मेसी बगिरि सब सेंटर बगिरि मिस बगिरि सब देस बाबरे थिथि जावहाफमा थिथि जावहाफिया गली जादा दा इली मानसि थावलाबागो जारखे जार खामालाबा अले माइका नायरें जराम बसा बरानी निं कमेन्ट खालायबा हामबि थैंक यू नोंके दहादे आंने हलेंलें जालांला मोखां मुखरिबा माखाम जिमे नामासो जानो फुरि जामा होटेल दे दंला दमो होटेल दे दंला दमो थावा दंला दमो पकेट के डोंगरी गिनाबा मोरे गिनाबा सिकेरि बाचे यावनो मैला दिनै नाना फुचाला यावनो मैला दंखाला क्रेक दासो जाथारदो 500 थाखा मा जाबा हाबफैदो साला खने गोसो मरथारदो ओरैसो खाजादो बोरै जानां मोनसा हाबसाव दंबा जाबा ना निस्लाबो दे हे माइखौ गालायाबा जां गिदि बायसियाबा समायखा माइबो kana माइबो या कमेन्ट रियागादे हामनांगौ चा लोगोराव दिनै लाइफे आं दहाय जामब्रिमा जाखा 33 मिनिट जालांखा आं दिनै लाइफा फाइबानि रिजान जाबोखा आं सिगां स्टार्टिं आथिबा दहाय एन्डिं हाबत जानां इबो हाथवा आं सांगा ब्लग आपलोड खालायफुनांनिया सारवा फन खालायदोखौ जुडिसखौ फन खालायासां ने हा आंगे जुडिस खालायबा बार खालायबाय जों एबा हाथवा आपलोड खालायबावलावखा आं ब्लग ओरैहे स्राबबो खालायफ्रावथाव जाया अबानि खालायदा दा आं दिनै लाइभआ फाइबा एभारेज चेनेलनि एभारेज भिउज डाउन जाया मानि खालायहे नायनां बिदि जाथोसै एरा भिउ लाइभआ भिउज बिलि फाइदु फाइयाचे यावना आपलोड जाबलाय दादा तो हालावले लाइभ यावना आपलोड जामा दा हाइलाइट हाबो मासि थांना यावना मुसाया दंखाला ओले नें ग्रन नां सेमब्रे साइमन यावना गिविन इन्टारेस्टिं लाना जे फुनुफुमा बायबा बोरिं यार जाबा बोरिं या दुखुरिखा जेसनि करालामा करामाने मिया बसास्ता नाजिन करामा ट्राई खालायमा दाबो हाबसावा क्रेक दाजे नाजिनि हांगा हारमानि मारे ना मासि जिनिस की फिनसी जां दांद्रा दंला जाया दा अबानि क्रेक दाजे दिख्रें गलावनि दिख्रें गलावला बेजें दे जादो गराव नां याव ना साइलाय नां बखालिबा हात से दंदस कारे दंबा जों खामलाय दादा मखाम जिलाय नां लेंलाय नां से दंखादे आन यावहा बल दं इकादे
Ane gibi sitzba tukiya kopiabo cabla cacokla ne dun isla cabo krek daji nisini klai ang ili life abo phaifuba krek daji bo nisin ball ni klai dongba ball ni klai jaba obane pokale ani viewers rao subscriber rao ge grondo oba hade ande hamsining saile hado khajang mojaning saile abo jaya jabo jirimal ling rimala jarning angning pura dukhu jangsi dongba obani ulila mosi blaya hame damai yona chai dong khala tuasining hapsongnya chai dong diskari yona goron lainang khamlainang koklainaang lejang dinini live ke ang eraning jamri lado bye bye kerekebo hamba saimli ore hamba hor hamsi donglai hapsau lauya dongdo si khajameni bye bye